around 2.5 crores ओमफ्राय 2.5 कोटी थाखानि रां बावजाजों बे जथुम्माखौ खुंनाय जादों। प्राय 15 लाख रां बानजाय आफादाव थुबिल थादों। बे 60 बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाय बर' थुनलाइ आफादनि बानजाय आफादखौ सिफायबाय। तामुलपुर जिल्लानि कचुबारियाव खुंजानाय जारिमिनारि महरै मिथिजानाय बर' थुनलाइ आफादनि 61 बोसोरारि जथुम्मा खुंफुंनायनि बानजाय आफादखौ दिनै सिफायनाय जाबाय। बर' थुनलाइ आफादनि 61 बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनायाव मदद खालामनाय बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, रायजोनि मन्थ्रिफोर, एमएलएफोर आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथांमोनजों लोगोसेनो समाज सिबियारि रायजोफोर साफ्रोमबो सुबुंफोरखौनो साबायखर बावो गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ। बे खेबनि 61 बोसोरसालिया जथुम्माखौ गोसोखांथि महरै फोथांना लाखिनो थाखाय गांसे गोजौ थाखोनि कफि टेबोल बिजाब महरै दिहुननाय जायो, जाय भारत हादरनि दाब दाब रायजोआवनो मिथिसार जादोंमोन। खमैबो 2 कौटि 30 लाख रांनिबो बांसिन रां बावजाजों बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ खुंनाय जादोंमोन। बेनिनो गासैबो खामानि मावनाय आरो खरस जानाय रांनि हिसाबखौ बानजाय आफादगिरिनिफ्राय फारि फारियै होनाय जायो। बेनिनो गासैबो खामानि मावनाय आरो खरस जानाय रांनि हिसाबखौ बानजाय आफादनिफ्राय फारि फारियै होनाय जायो। मख'नो नांगोनदि दिनै बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि थाखाय दाजानाय बानजाय आफादखौ सिफायनाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी, धर्मनारायण दास, एमसिएलए पबित्र कुमार बर', हेमन्त कुमार राभा बिथांमोनजों थुनलाइ आफादनि गोबां बिबानगिरि आरो बर' सिबियारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। आफादनि 61 बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुरबासि रायजो राजानि बानजायनायाव खुंफुंनाय जादोंमोन आरो बे थांनाय 2, 3 आरो 4 मे खालाराव जोबनानै थांदों। गतिके दिनै बानजाय आफादनि अडिट रिपर्टखौ गथायनायजों लोगोसे बानजाय आफादखौ सेफायनायनि थाखाय बे जथुमखौ लिंदोंमोन। बेयाव जों मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लानानै गोजोननाय फोरमायदों आरो बर' थुनलाइ आफादनि 61 बोसोरारि जथुम्माया मोनसे जारिमिनारि मख'जाथाव जारिमिन जानानै थागोन। मानो होनोब्ला बे जथुम्मायाव भारतनि हादरगिरिया बिथाङा बाहागो लाफैदोंमोन आरो लोगोसे गोबां मख'जाथाव गेदेमा सुबुंफोरा बेहाय बाहागो लादोंमोन। मोनसे हिस्टरिक कनफारेन्स जानानै थांबाय। दा बे जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंनानै हरनायनि थाखाय आङो तामुलपुर जिल्लानि रायजो राजा बिथांमोन, बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लानानै गासै बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे बिटिआर सरकारनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिथांनि जेसेबां इएम एमसिएलए बिथांमोन दङ, आसाम सरकारनि स्पिकार आरो लोगोसे एमएलए बिथांमोन, मन्थ्रि बिथांमोन गासैनिबोसिम बर' थुनलाइ आफादनि जानानै साबायखर जासिहरबाय। आरो बे जथुम्माया बर' माहारिया जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम मोनसे मख'जाथाव जथुम्मा हिसाबै गोसोखांजाबाय थागोन आरो बे जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै दिनै गांसे गोसोखांथि बिजाब बेयाव बेखेवनाय जाबाय आरो बे बिजाबा जोबोद जौगामान थाखोनि जादों बेखौ जों बुंनो हायो आरो आसा खालामदों जों उननि जथुम्माफोरावबो बे तामुलपुरनि 61 बोसोरारि जथुम्मानिफ्राय गोबां बाथ्रा जों सोलोंनानै मावलांनो हासिगोन। दिनै जि गोसोखांथि बिजाब बेखेवबाय बे बिजाबाव तामुलपुर जथुम्मानि जारिमिन, बिनि देरहासार बिथिंफोर आरो माने जि समायना जाफुंसारनायनि सावगारिफोर बेहाय बेरखांनाय दङ आरो बे जारिमिनारि बे बिजाबखौ जोङो गासै आलासि बिथांमोननो हरगोन। जों राष्ट्रपति भबनावबो हरगोन आरो दिल्लीयाव थानाय बड'लेण्ड भवन, बड'लेण्ड हाउस जेरावबो बेखौ माने हरनाय जागोन। नेशनेल लाइब्रेरियावबो हरनाय जागोन आरो लोगोसे बिटिसिनि जेसेबां बिटिआर सरकारनि गेस्ट हाउस अफिसफोर दङ, आसाम सरकारनि एसेम्बलि लाइब्रेरिनिफ्राय जागायजेननानै चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय जागायजेननानै गासै सरकारि मावख'फोराव बिनि कपिफोरखौ दैथायहरनाय जागोन आरो लोगोसे जोंनि बर' थुनलाइनि आफादनि जिल्ला आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, जेसेबां बर'नि माहारियारि आफादफोर दङ, हारिमु आफाद,
जेसेबां जों दा बर'नि आफादफोर दङ गासैनिबोसिम जों कपिफोरखौ दैथायहरनो नाजागोन आरो बेखौ संरैखा खालामनो थाखाय जों खावलायगोन। बेहाय एराउन्ड 2.5 crores ओमफ्राय 2.5 कोटि थाखानि रांबावजाजों बे जथुम्माखौ खुंनाय जादों आरो जे जथुम्माखौ खुंफुंनायनि उनावबो प्राय 15 लाख रां बानजाय आफादाव थुबिल थादों। बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बानजाय आफादा मोनबो रोखोमनि दाहार लाखियालासेनो बे जथुम्माखौ जाफुंसार होबाय आरो लोगोसे रां थुबिलबो बिथांमोना लाखिनो हादों। आसा खालामदों बे रां थुबिलजोंनो बे तामुलपुरनि जिल्लानि बर' थुनलाइ आफादानो जा एबा रायजो राजानि वेलफेयारनि थाखाय खामानिखौ मावनो हागोन होननानै जों सानदों। थुनलाइ आफादनि 62थि बोसोरारि जथुम्माखौ क'क्राझार जिल्लानि बानजायनायाव क'क्राझाराव खुंनाय जागोन आरो बे जथुम्मायावनो गोदान बिबानगिरिफोरखौ सायख'नाय जागोन। बर' थुनलाइ आफादनि बानजाय आफादनि जानानै जों रायजो राजानिफ्राय जिहेतु रां अनसुंथाइ मोननाय जादोंमोन आरो बेबायदि बेलायाव गोबां सुबुंनिफ्राय जोङो मदद मोनदों आरो बेबायदि बेलायाव मोजाङै थांनाय मे दाननि 2, 3, 4 बे खालाराव जोङो बर' थुनलाइ आफादनि 61थि जथुम्माखौ जाफुंसार होनायनि बेलायाव रायजो राजानि जिहेतु मदद मोनदोंमोन आरो बेबायदि बेलायाव जिहेतु गोबां सुबुङानो रांखान्थि होनायखाय बेनि हिसाब दाखिल होनाया जोंना दायित्व होननानै जों सानदोंमोन आरो बेबायदि बेलायाव दिनै अडिट रिपर्टखौ अडिटरफोरनि गेजेरजों आरो जोंनि मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि अडिटरफोरा बिथांमोना फरायथिनानै लिरबिदांखौ फरायथिनानै होबोनाय जाबाय आरो बेबायदि बेलायाव जोङो बर' रायजो राजाया गुबुन समाव बेबायदि माहारिनि जिथु आफाद बे आफादफोरखौ सामलायनायनि बेलायाव रायजो राजानि जिथु मदद मोनदोंमोन बिथांमोना निस्सय बे रां सानख'गिरिफोरनि बिथांमोननि जिथु रायफोदनाय बा बिथांमोननि लिरबिदां बेखौ फोरमायनायनि थाखाय निस्सय रायजो राजानिफ्रायनो जों फैनाय दिनफोरावबो बिथांमोननिफ्राय सापर्ट मोनगोन होननानै मिजिंथिनानै दिनैनि नैबे जोंनि गेवलां मेल एबा जेनेरेल मिटिं बे मिटिङा जाफुंसारनायाव जोङो गोजोननाय मोन्दों। बेसेबां रां खरसा जाखो बे जथुम्मानि गेजेराव? आं दा एक्जेक्ट माबाखौ थि फिगारखौ एक्जेक्ट गोसोआव गैयाबाबो 2 कोटि 34 लाख 2 crore 34 लाख सामथिं बेसेबां थावजेन्डमोन आरो बेबायदि बेलायाव जोंना लास्टखौसो आं गोसोआव लाखिदो माने बेलेन्स क्लजिं बेलेन्सा जाबाय 11 लाख 11,32,000 सामथिं दङ आरो बेफोरबायदि। बेसेबां गोबावमा जादों? जोंनि बे 2 कोटि 2 crore 45 लाख राउन्ड फिगाराव बेफोरबायदि गोसोआव दङ आङो अडिट रिपर्टआव बुंनाय मथे 2 crore 45 लाखमोन आरो 2 crore 33 लाख खरसा जानाय बिथांमोना फरायदों अडिट रिपर्टआव आरो बेबायदि थालांनाय क्लजिं बेलेन्सा थांनाय एक्जिकिउटिभ मिटिंनि सिम जिखिनि खरसा जादों दिनैनि खरसानि बादै 11 लाख बा 11,32,000 सामथिं दङ आरो डिप'जिटआव। सार जिहेतु 61 बोसोरा जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंलांबाय बे जथुम्माखौ खुंफुंलांनायाव मदद होगिरि बिथांमोनसिम नोंथाङा मा बुंनो सानो? बिथांमोननिखौ जों साबायखर होनो नांगोन मानो होनबा तामुलपुराव जोङो थांनाय जों मिथिनायाव जों उन्दै समावमोन 1987 मायथाइयाव 1987आव खेबसे जादोंमोन तामुलपुराव बै समावबो एसे जोंनि गेजेराव एसे इनभारमेन्टआ बारा थिग नङामोन नाथाय सेकेन्ड टाइम जितु 60थि जितु बोसोरारि जथुम्मा थांनाय 2021 मायथाइयाव जितु तामुलपुर हायार सेकेन्डारियाव खुंनाय जादोंमोन नाथाय माने जोंनि बोथोरनि थाखाय हरखाबै माने बारहुंखानि थाखाय डेलिगेट हाउसआ बायनायनि थाखाय जों डेलिगेट हाउसखौ मोजाङै सामलायनो हायाखैमोन आरो बेबायदि बेलायाव 60 मायथाइनि जितु बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बेयो मोजाङै कमप्लिट खालामनो हायाखैमोन आरो बेबायदि बेलायाव 61थिनि जितु जोंनि जितु दायित्व मोनफिनबाय 61थि जितु जथुम्मा बेयो मोजाङै जाफुंनायनि थाखाय बिथांमोना मदद होनायनि थाखाय बिथांमोनखौ जों साबायखर होबाय।